खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 जुलाइ बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा समाजनि हाबा मावनो बिबान मोनफागोन। खामानिफोराव मुखुब जानानै थानांगोन। वृष राशि। गोनांथार खामानि मावनो लानायाव नोंथाङा जेंनाजों सौदावनो हागौ। गोसोआव बेले बेजे साननाय सोमजिगोन। मिथुन राशि। गोबावनिफ्रायनो सुथुर जालायना थानाय दंब्ला जोबस्रांगोन। लोगोथिनि गेजेराव गोरोबलायनाय फैगोन। कर्कट राशि। नोंथाङा गोथार हाबा मावनायनि मोजां फिथाइखौ मोनगोन। न'खराव बयबो रंजाखांगोन। सिंह राशि। थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांफ्लांबाय थागोन। गोसोआव गिनायजोंनो उसुखुथु मोनबाय थागोन। कन्या राशि। गोसो गैयाब्लाबो नोंथाङा गोजान लामा दावबायनांगोन। देहाखौ जोबोद गोग्लैसोनाय मोनगोन। तुला राशि। गोसोआव हास्थायनानै थानाय मुवाखौ मोनफुंगोन। गोसोखौ जोबोद रंजाखांनाय मोनगोन। वृश्चिक राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो लानाया फेलें जागोन। न'खराव दुखु दाहा फैगोन। धनु राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा मोनगोन। इयुननि थाखाय धोन आरजिनानै लानो हागोन। मकर राशि। न'खरनि मावनांगौ खामानिफोरा बांनायनिफ्राय बांलांगोन। देहाखौ जोबोद गोग्लैसोनाय मोनगोन। कुम्भ राशि। नोंथाङा गावनि बिब'नि थाखाय गेदेर हाबा मावनानै होनो हागोन। बिब'नि जिउआव सुखु फैगोन। मीन राशि। नोंथांनि नाजानाया मोगथां महर मोनगोन। न'खर जौगानायाव गाहाय बिफाव लानो हागोन। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।